गिबि गिबियावनो आं आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय साबायखर आरो हामलायनायखौ साफ्रोमबो बर' हारिनि सोद्रोमा बिथांमोननो आं बावहरग्रोबाय। जों बयबो मिथिगौ जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो बेखौ नायोबा दिनैसिमाव 57 बोसोराव आगान होबाय। आरो दिनैनि बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि दिनाव आं आंनि गोसो सिंनिफ्राय आरोबाव साफ्रोमबो बर' हारिनि सोद्रोमानो साफ्रोमनोबो आंनि गोसो सिंनि अननाय, खुलुमनाय, सिबिनायखौ बावहरबावनाय जाबाय। आरो जाहाथे जोङो इयुननि समफ्राव मोजाङैनो नैबे जोनोम साननि स्पिरिटखौ लानानै मानि थाखाय जोनोम जादोंमोन बर' फरायसा आफादा आरो मा थांखि लानानै जों आवगायलांनो नागिरदोंमोन आरो मा लांगासिनो दङ आरो इयुनाव लांबाय थागोन नैबेखौ मोनसे गोरा मोनसे गोसोआव स्पिरिट लानानै जाहाथे जों जयैनो खौसेनो आवगायलांबाय थानो हायो। बेनि थाखाय आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबग्रोनानै दोनखाबाय। आरो जों मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा मानो जोनोम जादोंमोन, बोरै जोनोम जायामोन, बेनि गुदियाव मा मोनसे जोंहा मोनसे खारन दङमोन बेखौ मिथिया नङा बयबो मिथिगौ। जाथिया मोनसे थांनानै थानो बा आवगायलांनोबा जोंनो जे माखासे प्रेसार ग्रुप धरननि मोनसे अर्गानाइजेसन बा एस'सिएसन नांगौ। बे जिनिसखौ फिल खालामनानैनो जोंनि जाथिनि मोजांनि थाखाय मावनो बा थांनाय थैनायखौ सिन्था खालामनानै जोङो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन। बै समनि साननो हानाय मेलेमजिबि बिथांमोना साननायनि गेजेरजों बेखौ मोगथाङाव महर होदोंमोन। आरो बिनि सिगां जोङो मिथिगौ जे जोंनि साहित्य सभा, बर' साहित्य सभायाबो 1952 मायथाइयाव जोनोम मोनग्रोदोंमोन आरो बिनि आसल उद्देश्य आरो गाहाय थांखियाबो बेनोमोन। आरो बेखौ साननानैनो बे लाइनावनो मोनसे यां जेनेरेसननि मोनसे खामानि मावनो हानाय मोनसे आफाद नांगौआव, गौथुम नांगौ जानायाव जोङो नैबे जाथिखौ मोजाङैनो गोरायै दानानै गोरायै मोनसे फाउन्डेसन होनानै मावलांबाय थानो जाथिनि थांनाय थैनायखौ सिन्था खालामनानै जोंनि बर' हारिनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानाय जादोंमोन। आरो जों मिथिगौ दिनैसिमाव जेसेबांखिनि बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै जेसेबां खामानि मावबोदों दिनैसिमाव, जों बेखौ गासिबो जुदि साननानै नायोब्ला नुनो मोनगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बादै लोगोआव दंफायो जेब्लाबो जोंनि बर' साहित्य सभाआबो जे थांनाय थैनायनि बा माबा मोनसे बिपदआव गोग्लैयोब्ला आरो माबा मोनसे जोंनो नांगौ जानानै डिमान्ड खालामनांगौबा बेफोर खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बादै गुबुन दस्राजों आफादखौ जोंनि हारि माहारिनि माबायाव जों बारा नुनो थाङा। गुदिनिफ्रायनो जोङो दिनैसिमाव जों जा खिसु मोनबोदों गभर्नमेन्टनिफ्राय बा दस्रा मोनसे माबानिफ्राय मोनबोदों, बियो ओरैनो जोङो बे मुभमेन्ट खालामनाय बा मोनसे स्ट्रागल खालामनायनि अनगायै ओरैनो दिनैसिमाव मोननो हायाखै। नोङो साननानै नाय गुदिनिफ्राय जोंनि राव आरो थुनलाइखौ लानानै साहित्य सभाया जेन'बा मोनसे समाव रमान स्क्रिप्टनि मुभमेन्ट खालामदोंमोन, बावबो बर' फरायसाफोरानो बाहागो लाफादोंमोन। आरो बेनि उनाव जोंहा सेपारेट स्टेटनि खोथा जागायजेननायनिफ्राय दिनैसिमाव बर'फोरनि नांगौ थांनानै थानायनि बेलायाव सेपारेट स्टेटनि प्रयजन जानायाव जेसेबांखिनि दिनैसिमाव नांबोदों बा मुभमेन्ट खालामबोदों बा स्ट्रागल खालामबोदों, बेनि आसल रल लानायानो जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेफोर गासिबो माबाफोरखौ नायनानै सिन्था खालामनानै जुदि जों मोजाङै जुदि स्टाडि खालामोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो दिनैसिम बर' जाथिनि थांनाय थैनायनि खौ नायबोदों, नायदों आरो नायलांबाय थागोन इयुनावबो। आरो बे मथेयै आसा खालामो आङो जोंनि बर' हारिनि गासिबो सुबुं माहारि, बर' माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमाया खौसेयै जेरैबायदि सोलिलांनांगौ, येसुआ जि थांखिखौ लानानै जे हाबाफारिखौ लानानै आवगायलांदों, आसा खालामो आङो साफ्रोमबो मदद थागोन
मदद थालायनानै कपारेसना थालायलायोबासो इउनाइटेड मोनसे माबाजों फर्सजों जुदि आवगायलाङोबासो जों जोंनि साननाय जोंनि अबजेक्टिभआव जों सहैनो हागोन जोंनि आल्टिमेट गलाव जों सहैनो हागोन आरो जुदि बेखौ साना हसिया दिनै सासेया गुबुन मोनसेया दस्रा गावबागाव सेल्फ इन्टारेस्टखौ लानानै सोरखौबा बखिनाय मानायखौ जों नुनो मोनो जेन'बा एबसुनि सायावनो ओरैबायदि गाज्रि मोनसे एखमबा जोङो माखासे मानसिफोरनि रिमार्क्स होनाय माखासे मानसिफोरनि एबसुनि सायाव बिबुंथि लाखिनाय बेफोरखौ नायोबा जों नुनो मोनो गुदियावनो दङ माखासे सेल्फ इन्टारेस्ट गावबागाव इन्टारेस्टखौ सार्भ खालामनो थाखायनो एबसुखौ बखिनानै गावनि माबाखौ देखायनो साननाय दा बेफोरखौ नायोब्ला जोङो ओरै मोनसे मोनसे माबायाव थांनायखौ नुनो मोनो आरो जाहाथे आङो दिनैनि नैबे जोनोम साननि दिनाव आङो साफ्रोमखौबो बेखौनो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि गेजेराव गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव सोंखारिलायनायखौ जालदाब गारनानै गावजों गावनो डिसकासननि गेजेरजों जाहाथे एबसुनि फारसेबो माखासे साजेसन माखासे एडभाइस माखासे माबाफोरखौ जाहाथे डिरेक्सनखौ होलायलायनो हायो गावजों गाव आरो एबसुनि लिडारशिपखौ जोङो एसे गावजों गावनि गेजेराव मानिलायनायनि गेजेरजों मानिनाय इन द सेन्स डेट नोंबो आंबो कपारेसन होलायलायनानै जयैनो मोनसे लिडारशिपखौ आगोलाव दोननानै लिडारशिप होननानै जों जे बेखौ होनथारनांगौ जों बेखौ मानिनाङा जे बे नङाबा सोलिला बिदि नङा जों ज' थालायलायनानै माखासे साजेसन होनायजों माखासे डिरेक्सन होलायलायनायनि गेजेरजों जयैनो जुदि आवगायलाङोब्ला आं सानो जाथियाव मोनसे जौगाखांनाया फैगोन जाथियाव मोनसे मोननांगौ जिनिसखौ मोनहैनो हागोन आरो जों आल्टिमेट गलाव जों सहैनो हागोन होननानै आसा खालामो दा आङो दिनैनि नैबे जोनोम साननि दिनाव दुलाराय बर' फरायसालिनि 57थि जोनोम साननि दिनाव बेखौनो आङो साफ्रोमनिबो निसिम आंनि मोनसे खावलायनाया आंनि गोसो सिंनिफ्राय थाबाय आसा खालामो जों ज' खौसेयाव फैनो हागोन आरो खौसे जानानै जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जा मावलांनांगौ बेखौ मावनो हागोन होननानै आं आसा खालामो गोजोन्थों क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।